Tapi bulangbay pala. ay gusto na po sih. Tapay na sih, salah ko. Salah. Tapay. Wala na masih uri, barbay, uri. Pasu no ke? Nirana semua jangan sih. Nirana sih. Nas. Barley. Oh, pin buat aku nak tahu Ini videoan जाहैदों दा जों गामिनि दैमायाव माने ना लायनो नागिरदों माने दाख्लै अखा हानायजों माने मालायनि फुख्रि माबा-माबि माने दै माने लोमनानै माने बहाय थालांदों आरोना बे जायगायाव दा बेखौनो जों एसे नायहैनो नागिरदों आरो दा लोगोफोर दंलै सानै दा लोगोफोर सानै दंफायो आंजों दा लोगोफोर नायलांबाय थादो एसे भिडिअआ एसे इन्टारेस्टबो जानो हागौ दा बेनो आरो ससमासो गाननो मोनदोंमोन ने दै सिङाव नुग्रा थब्ल' एकदम माबानो ससमा गाननानै दै गुबुंनायाव गावखौनो हायाखै बेयाव हमथाना नारसिबाय नै बे मुरा दं खोमा Muslim. Nasional masuk nasional masuk. Ulang masuk. Hoi, ulang baik. Hei masuk. Masuk. Rồi nó. Bilong naya video. Ay. Kangkraya. Kangkrai sunबाय नामा kangkraiसो सिफाय दाबो सिफाय संफैनांसिगोन ब्रा नङाबा Apa tak berseperan jagan? हा Jagan sih. बाथोन देजायोना बाथोनबो देजायोना दाबो Bahan mana yang gue tahu nih lagi berapa? गोथाव जागोन ब्रा जों सुरि गसं र' Ayo masuk बिलाय होदो Masukun ruh. दे बिदिनो गाजादोंमोन Karwai, las nugget. बैथिं दङ ओरैथौ नंमारगौसो माथो होनदो बैयाव दं गिदिर दंमोन गदोंना आंना वाहे फिक्कायथ' मैथाजों गोसो जागोन ने मैथाजों बरिया जायो मैथाजों दंबावोमोन गिदिरथारमोन आंनि गाजाबा गयोमोन ओरै दङ बैयाव बै माबा ayah jangan dulu asal ada yang menurut saya masuk ang mawan nama benar sih देखो न हा kudu baik दे हा देखो न aduh ini dia om tanah sana narsudah dong coba oh bisa gini udah nene nah kemana aja kasih coba kamu nanti cari makan kembali nak coba kasih bye दखानाव बायबा बिदिनो जि दाम लोमसिबाय दखानाव बायबा दा बाजै गोदान बाथोन देनायजों स्राय जानोसै सामब्राम